টিচাৰ প্ৰফেচাৰ আৰু সকলো ছাত্ৰ ছাত্ৰীক মই ধন্যবাদ দিছোঁ আৰু এখন গাঁৱৰ মাননীয় গাঁওবুঢ়া ভুৱন ৰাভা তেখেতক লৈ মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু আপোনালোকক মোৰ মা স্বৰূপ হিচাপে আজিৰ দিনত মই প্ৰণাম কৰিছোঁ ধন্যবাদ दिनै माहारियारि आइजो सान बे सानाव साफ्रोमबो बिमा माहारिनो साफ्रोमबो आइजोफोरनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरबाय आंनि नोजोराव सासे आइजोआ सासे बिमा जोंनि बिमा आंनि नोजोराव सासे आइजोआ जोंनि बिमा जानानै बियो गोबां रोखोमनि हाबाफारि गोबां थुलुंगा जोंनो होयो सासे बिमाया जोंनि बिबार बारि बायदि बिबार बारियाव जोङो जेब्ला थाङो जोङो गोजोननाय मोनो आरो बायदि गाबनि बिबारखौ जोङो मोननो हायो जोंनि न'खराव बिबार बारि गैया जानो हागौ नाथाय सासे बिमा थायोब्ला बियो जोंखौ जोबोरै थुलुंगा होनो हायो आंनि नोजोराव सासे बिमाया जोंनि सायखंखौ जोंनो नांगौ जेब्ला जोङो सान्दुङाव जेब्ला जोङो सान्दुंनि थिं थिं दुंनायाव जोङो गावखौनो सहायनो हाया जायो अब्ला जोंनो सायखं नांगौ जायो जोंनो मदद नांगौ जायो जोंनो थुलुंगा नांगौ जायो बेनिखायनो जोङो सासे आइजोखौ बिमा महरै जोङो मोननो हायोब्ला बे बिमाया जोंनि सायखं जानानै थायो बेजों लोगोसे आं बुंगोन सासे आइजोआ जोंनि सासे बिमा आरो सासे बिमाया जोंनि न'खर जाय न'खराव जोङो हरावबो उन्दुयो जाय न'खराव जोङो बोथिसे बोथिनै ओंखाम जोङो जायो बै न'खरा बायला जिला जानो हागौ जोंनि उखुमा गब्लंनो हागौ जोंनि इन्जुर गैया जानो हागौ नाथाय बिमाजों जों थाफायोब्ला बे बिमाया जोंनो गंसे न' बायदि जोंनो रैखाथि होयो गंसे न' बायदि जोंनो थुलुंगा होयो नैबे समाव आङो बुंगोन जे जोंनि बुहुमनि साफ्रोमबो हौवासाफ्रा बा साफ्रोमबो हौवाफ्रा जोंनि बिमाफोरखौ जोङो मान होनांगौ जोङो गोरों जानानै जोङो साख्रि मोननानै जोङो थाखा खामायनानै जुदि जोंनि बिमानि जों गोजानाव थायोब्ला जोंनि बिमाखौ जुदि जोङो एखुथा खालामोब्ला जोंनि बिमाखौ जुदि जोङो गुबुन जायगायाव होखारहरोब्ला बियो जोंनि गोसोनि जि सक्ति गोसोनि जि गोहो बोलो बेखौसो जों होखारनाय जागोन मानो होननानै बुङोब्ला बिमाया जोंखौ जोनोम होदों जोनोम होनायनि उनाव जोंनो जानो फोरोंदों बुंनो फोरोंदों मिनिनो फोरोंदों थाबायनो फोरोंदों लेखा लिरनो फोरोंदों आरो बेबायदि फोरोंनायावनो जोङो साफा साफा आबुं मानसि जानो हायो बेनिखायनो आङो बुंगोन बुहुमनि साफ्रोमबो हौवा माहारिखौ आङो बुंगोन जोङो गावनि बिमाखौ फोथायनांगौ गावनि बिमाखौ जोङो जेब्लाबो मान होनांगौ नैबे समाव गसाइगाव बिएड कलेजनि सासे फरायसुलि बिरग्लाय बसुमतारी बिथाङा नैबे आइजो साननि सोमोन्दै फंनैसो बुंगोन बिथांनि बिबुंथिनि गेजेरजों आं मिजिंथिदों जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा थुलुंगाखांगोन होननानै खुलुमबाय गासैनिसिमबो गिबियावनो आङो जोंनि गसाइगाव बिएड कलेजनि प्रिन्सिपाल सार डक्टर अजित बर' बिथांखौ आङो थोजासे हामबाय होनो बे सम आरो खाबुखौ होनायनि थाखाय लोगोसेयैनो गासैनो बुहुमनि आइजो माहारिफोरनिसिम दिनैनि बे गोथार सानाव आइजो सानाव आङो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरो आरो गाहाम हामलायथिखौबो आङो लोगोसेनो जासिहरो दिनैनि बे आइजो माहारि सानावहाय आङो बेखौनो बुंनो सानगोन जे जों आइजो जानानै बा हिन्जाव जानानै जे जोङो जेब्लायबो न'खरखौल' बेंदिंनांगौ बे नङा न'खरावल' जे जोङो न'खरनि हाबाफोरखौल' मावनांगौ बे नङा जोंहा न'खर दानायाव जे जोंनि जे गाहाय बिफाफोर बा हौवा माहारियाल' जे न'खरखौ दैदेननांगौ बे नङा जोंहा जोंनि जेखिनि आइजोफोर दङ गासैनो बिमा माहारिफोर दङ बिथांमोनहाबो गोबांथार रल प्ले खालामो बिथांमोननि हेफाजाबनि थ्रुयैबो जोंनि न'खरखौ मोजां दालांनो हायो मानो होनोब्ला आं सानो जोंनि न'खर दानायनि रोदाया जोंनि बिफाफोरा नाथाय बिनि दालाय दासाखौ गेरेमसा खालामनांगौआ जोंनि बिमाफोरनि आखायाव मानो होनोब्ला जोंनि फिसाफोरा जोंनि बिमाजोंसो बांसिन थायो बिमायासो जोंनि फिसाफोरखौ बांसिनै नोजोर होनो दिथा होनो हायो बेनिफ्राय आङो जोंनि गासैनो बिमा माहारिखौ बुंगोन जे
जोङो इन्डिपेन्डेन्ट जानो नांगौ जोङो जेब्लायबो जोंनि गावनि फिसायफोरनि सायाव बा न'खरनि गाहायनि सायावल' जोङो सोनारनो नाङा जोङो एजुकेशन गैयालाबो रोङालाबो जोंनि एक्सपिरियेन्सनि थ्रुयै जोंनि मोन्दांथिनि थ्रुयै जोङो बायदि मैया हाबाफोरखौ स्किलफोरखौ सोलोंनानै लानानै जोङो न'खरखौ बेंनो हायो बेजों लोगोसे आं बुंबावगोन जे जोंनि जे इयुन जोलै फिसा फिसौफोरखौ जोङो दैदेननायाव गोख्रों स्ट्रं जानो नांगोन जोंनि फिसाफोरखौ जोङो माबायदि फोरोंलाङोब्ला माबायदि गियान होयोब्ला जोंनि इयुना मोजां जागोन बेखौ जोङो साननो नांगोन लोगोसे आरो बुंबावगोन जाय हिन्जावसाफोर बे नङा कि जोंनिया मा होनो टारगेटआ जोंनि लाइफनि टारगेटआ जों हाबा जानानै न'खर दानायनिल' जोङो मोजां सोलोंथाइ लानो नांगोन बेजों लोगोसे सोलोंथाइ लाखांनायनि उनाव जोङो जोंखौहाय गोख्रोङै मा होनो गोख्रों खालामनानै लानो नांगोन समाजनि थाखाय जोंबो मावनो नांगोन समाजनि थाखाय जे हौवासाफोराल' मावनो नांगौ बे नङा जों हिन्जाव माहारियाबो गोबांथार मावनो हायो जोंनि समाजनि गेजेरावहाय समाज फोसाबनायाव जोंबो गोख्रोङै बाहागो लानो नांगोन खुलुमबाय दिनै इन्टारनेशनेल वुमेन्स डे दिनैनि दिना बिराद मोजां दिन सासे आइजोफोरनि थाखाय खारन दिनैनि दिनावहाय जोङो आइजोफोरखौहाय मान सनमान होनाय जायो खालि दिनैनि दिन नङा आइजोफोरनो सानफ्रोमबो मान सनमान होनांगौ खारन आइजोआ सासे न'खरनि पावार सिस्टेम समाजनि मोनसे इफेक्टिभ मेम्बार ओमफ्राय जों नुनो मोनो जे आगोलाव जेरैबायदि आइजोफोरा बिभिन्न रोखोमनि खस्थ डमेस्टिक भायलेन्स पलिटिकेल राइट्सनिफ्राय डिप्राइभ जानाय इक'नमिक राइट्स गैयामोन दा जोंनि समाजाव नुनो मोनबाय जा आइजोफोरा अवेर जादों जे गावसोरनि राइट्सआ मा आरो बे बारनि इन्टारनेशनेल डेनि थिमा जादों एक्सेलारेट एक्शन बे एक्सेलारेट एक्शन थिमानो जाबाय जे जोङो गावसोरखौहाय आइजो सासेखौहाय लोगोसे अर्गेनाइजेशन बिसोर मारै आइजोखौहाय अपरचुनिटि होनो हायो मारै सासेया बे अपरचुनिटिखौ लानानै गावखौ डेभेलप खालामनो हायो बेनो जाबाय बेनि थिमा ओमफ्राय जोङो आइजोफोरा बे गोसोआव लानांगौ जे जोङो गावखौनो मारै जोङो सोलायनो हागोन मारै जोङो इक'नमिकलि स्टेबल जानो हागोन जोङो साननो हागोन जे समाजावहाय सासे आइजोआ मारै डेभेलप खालामनो हायो गावसोरनि न'खरनिफ्राय लानानै समाजावहाय मारै जोङो डेभेलपमेन्ट खालामनो हायो बेखौ साननांगोन सासे आइजोआनो खारन समाजाव जेब्लाबो चेन्जेस जायो बे इफेक्टआ आइजोआव गोलैयो आइजोआ गावनि न'खरनिफ्रायनो बे पलिटिकेल इसुस इक'नमिक इसुसफोरा इफेक्ट खालामखायो बेखायनो आइजोफोरा गावसोर कनसियास जानांगौ जे गावनि साराउन्डिंसआव मा जागासिनो दं इक'नमिकलि मा जागासिनो दं पलिटिकेलि मा जागासिनो दं एजुकेशन लेभेलाव मा जागासिनो दं बेखायनो आइजोफोरा गावसोरनि सुबिदाफोरखौहाय अपरचुनिटिसफोरखौ लानांगौ ओमफ्राय फैनाय समावबो जोङो आइजोफोरा कनसियास जानांगौ दाना जोंना समाजाव नुदों जे आइजोफोरा कनसियास गैया बे कनसियासनेसा जोंनाव फैनांगौ ओमफ्रायसो जागोन जोंनि बे इन्टारनेशनेल डेनि वुमेन्सनि बे थिमा जे एक्सेलारेट एक्शन बेसो फ्रुटफुल जागोन गोजोननाय थाबाय सारनिसिमबो ओमफ्राय दिनै बबे जायगायाव दिनै दिनावहाय आइजोफोरनो थाखाय स्पेसियेलि रेसपेक्ट होनाय जागासिनो दं जाय समाजाव आइजोफोरा मावगासिनो दं जाय समाजाव आइजोफोरा गावसोरनि न'खरनि खामानिखौ मावनानैबो समाजनि खामानिखौ मावगासिनो दं बे गासिबो आइजोनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिसोरखौ खुलुमबाय।